नै रायजोफोर गय हानदों जोंहा गय दिनैहाय गय फानहरनो नागिरदों फैसा गैला नालाय एसे उफाय गैया बेखौ फानाबानो जाला जा गिदिर गिदिरखा गयाबो गयाबो माने बारा दाम गैया दा केजि 41 रुपिसल' एक कुइन्टेलाव 4100 जाहैगोन आरो बियो बेखौनो फानसाबसै रोगा बेयाव दामोल खालामफैबाय बेनिफ्राय दा खायै खायै बस्थायाव सोगोन थिखोनो हालायलायथाराखै माथो गैयालै बेखौ फाननानै जायाबा गयखौनो फैसा गैला बेखौनो फाननानै जानोसै हांबा नांगौ दं ओरै बैयाव मेरला दंबावो ओरै हांखांबाय मांखि दालाय दालाय ज्राव आरोना बे गय हानग्रा जि सुदों जोंना रुवाथिया दा जि सुखांनानै ओंखाम ओंख्रिया संहैयाबा ओंखाम ओंख्रिबाय जोंहा नङाबा बेथना मोननाय नङा नङाबा जों बेथनखौ होनाय जानाय नङा थाब-थाबनो रुवाथियानो जा लेबेलखा रुवाथियानो सावथाल हौवानो हरनांगौ बेखौ माबा थांफाबाय दंबावो नामा दंबावो मेंबायहाय आङो दहायनिफ्राय खननानै बेसेबां खम नांगौ जाखो